Ya Gafar, kita hold deh. To guys, आंखौ होनदोंना मोजां भिडिअ लाबो ओमफ्राय जों भिडिअ लाबोथ'नो हायाखै आरोना मा होनो आं सोलाबथाराखैबो नालाय माने आलदानाव ओजा कारबार थांदोंमोन खामानियावदोंमोन आरोना साननैसो ओंखायनो जों भिडिअ लानायाखै नै आसोला लोमजाना दं फिथा खावलाय जादों नै खावलाया नंखायनो मा बुना दं आरोना नै आसोला लाबोगोन आरोना ब्लग लानोबो माने मा ब्लग लाबोगोन मागोन जायो आरोना गोदाव सोराव ओमफ्राय माने ब्लग लाबोनोबो कन्टेन्टआनो गैया जायो ओमफ्राय बिसोरनिबो भिडिअ लाबाय थायो जों ओरैनो सर्ट फालतु बिथांमोननि इउटुबनि नामा मा नाममोन खिथादो इयाव फालांबारि अफिसियेल बिथांमोननि इउटुब नामा फालांबारि अफिसियेल आरोना नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामदो बिसोरनि कमेडि फालतु भिडिअ नायनोबा आरोना फालांबारि अफिसियेल जोंनिखौ नायनोबा only 51 नायसिगोन आरोना होमबासो कन्टेन्ट थांसिगोन आरोना होनदासो जियानो जा भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोना दा हुलिबोना माबायदि मोनखो दोनथ'वा गाइस आं मोनसे एप्सनि बागै होनांदों आरोना जाय फ्रि फायार गेलेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनजाबाय आरोना मोनसे एप्स दं आंबो पार्सनेल बेखौ इउज खालामो आरोना सानफ्रामबो सानसेयाव 50 थाखा होआजादि रिडिम खालामनो हायो नोंथाङा UPI आवबो दंनो हागोन आरोना जुदि नोंथांमोना गेलेनो गोसो दंब्ला डाउनलड खालामदो रेजिस्टार खालामदो आरोना नोंथांमोना ब्लगखौ नायफालांबाय थादो आरोना जा दं बिरि फाग्ला मिस्टार बिरखां गयारि आरोना बिथाङा दावरायबारिनि डन फंबाय दं आरोना नै हायथाथा आंनिफ्राय गायसिनो आरोना बियो नायलांबाय थादो जोङो बे दैमा दुगैयो बारा गैया खाथिखा नै बेयाव न'आ बेयाव दं आरोना आरो ना न'आ बेयाव बेखायनो बिरखांनो हनै दैमाया बेयावनो आरोना गासिबो दैमाया बेयावनो गाइस जों दैमाखौ मोनबाय लाना फैगोन राथु नावाबो इन्डियाव दं आरोना नै जों मिस्टार बिरखाङा बेयाव दं नावखौ लाना फैथां नावा बेयाव दं आरो गाइस नाव लाना दसे इन्जय खालामगोन मा होनदों आं हारसिं लायनांगौ हा बबे बिदि लायगोन नोंलाय गिथाव बाथावनो बे मबाइल लांजागोन ना भिडिअ लानो ब्लग मा खबर ना दासान्दि माथो खावलाया गोजौ गोजौ जालायदों खावगासिब्ला नोंसोर मादिखौ बानायनाया माबाफोर इउज बेखौ माथो नों माबाफोर इउज खालामदों नामा खावलायाव माबाफोर प्रडाक्ट बेखौ बुंनानै जेखौ फोनमारा सैथो बाथ्रा बुंग्रा सैथोखौ लाखुमानो नामा मा फाननांगौ जाखो फोनबाय आरो थाव जानायफोरखौनो खावलाया गोजा गोजा जालायदों फरना बायदि सान्दुं गोसायाव थानायखाय जादों आरो आयै नोंखौ ओमफ्राय हौवाया मोनगोन ना उना एथ' इदि खस्थ' खालामनो आग्ला बायदि सोंबाय थानायखौ दानो हौवाया मोनगोन ना इदि खस्थ' खालामनो अना जायो फैनोसो होआखैमोन ओमफ्राय नों माथो फैदो मा नखरा खालामदों नोंलाय हौवानि बागैलाय मा नखरा खालामनाय आग्ला बायदि सोंबाय थानाय दे ओंखाम खुलिफोराव जेरै दे सोंला दे बन्द' लोगोफोर बन्द' जावनाया बिसिनि जाबाय ना माबाय ना होमबा खस्थ' मोनदों ना सर' मोनदों हालदै जावनायखौ खस्थ'थार ने हाग्रा बाजोब्बाय आरोना एखे नै माबा सुमु सिथाबजोबो आरोना ने र' आं देखायनो दै बेयाव जाग्रा माखाखौ खावसिगोन नै बेयाव जागासिनो दं आरो दा माने जोबोद हाग्रा गोजा जाबाय आरोना ओमफ्राय माने बुस्थुआ माने जावनाय जायासै आरोना न'निमोन बिदि हाग्रा रज'गोन होनना सानाखैमोन आरोना ओमफ्राय दा माने रज'बाय माथो खालामनो गावबा गाव बुजिखाग्रा बुस्थु जिराद नै बिथांमोना जावगासिनो हाय होनब्रा खेबसे नै खर'आव माबायदि सिथाबदों नै मालाय नेपालि रखम मार सैथान आरोना नै बेफोरो बायो नालाय बेफोरो आसला माबामोन आरो नै आगर एरजोब्बाय हाय' नै लोगोफोर देनां जाय बिहामजो जागोन साब्रै साबा फैखा आरोना हारसिं जाजोबनाय नोङो बिमा नोंगौना थ' बेखौ बादो दानि जुगाव फरायाबा जेबो गैया लोगोफोर गुबुन जायगायाव थांनाबो बेसे खामानि मावगोन नोंसोरलाय न'फोरावनो जिबायदि खस्थ' जायो दानि जुगाव आरो हाजिरा मावना जानो बेफोरखौ मालाबाबो दासान मोजां फराय मोनसे थांखि ला आरो थांखिखौ जाफुंहोनो जुजि मा होनगोन मागोन जादों आं जेबो होनला दे जियानो जा मोजां फराय